Kondolong telong na boga patilong, kondolong telong na boga patilong, rati hole hopona telong. Ayo, Dubli pada tikse mosalan fैबाय लोगोफोर नायदो. Manimuni kapwidwng नै जोंहा. इलाय. आयु हाबाब दे हाय दे. जानायालाय सबारखौ बोखांनानै फिउ. इलाय मेरला दङथ' आरो. जि मोजां होनलायबावो नामा ओमफ्राय? दङथ' आरो. सुमाना होखारहरबाय आंखौ सुमाना नै मानिमुनि खानो फैदों. आयौ मोसौआलाय होसो बोखोना माखोब्रा नै. दाउला गान्दुला राजाखौ बेसेबा गोबावजों दिनैसो दुब्लियाव मानिमुनि खानो फैदों. जोमाना मैगं खानो रोंबायहाय सिन्था गैला. बिमाया खानो गसिगोन ने. जुखाम फोदों जुखाम. अखा मोनबासो ग्लब ग्लब देरजोबसिगोन. नै माथोलै माखौ होथेदों माखौ जादों ओमफ्राय मोसौफ्रा? माथो होथेदों ओमफ्राय जाजोबनाय. नायलाय एफा खस्थ' खालामनानै गैयानो नै मोगिरा मोगिरि बाव मावनो गोसो जागोन बिदिखौ. गावसोरनि बांगालफोरनि गैयानो जुखामानो जायाखैनो बैखिनियावल' एसे जादों. इथिंजायथ' गैया इथिं खरान सिनथारना. हनै बे सिङावसो मानिमुनि आरामथार ओमफ्राय. आंबो दाख्लै खेबसे 10 थाखानि लाबोनानै जाफैखांबाय मानिमुनिखौ. जि मोजां गान खोनासङै थागासिनो. गोरलै मानिमुनियानो बिलाइयानो गुसेब. मा खादां जादाव? बिराद बासिनांगोनलै मानिमुनिया एरानो. रज'फुथारदों थाबोबाय नै सासेया. मानिमुनियानो फुरा मानिमुनि. नायलाय गोबोरखिनि खाथिनासो जि गिदिर थाङो गावदाबनो. हासारना गोबोरखिया. मा नागिरदों नानि? मानिमुनि नागिरदों नामा नोंसोरसो? गोलोमजोब्बाय आंखौ जानो. मानिमुनि खादों
खादों फैसाखौ नायनो नागिरदों मुनि खादों फैसाखौ नायनो नागिरदों फैसा गनायखौ मोनबा चावमिन मम' जागोन मायाव होगोन नोंनो फेसबुकआवसो होगोन नोङो नैलाय नांगौ नै बिलाय मा बुस्थु सिनायगोन ना सिनायै माबा एन्जर मोजां मानोबा नांगौ खोमा नामा गस्ला बायनो नुलायोब्रा गस्ला बायनो आयौ लांसै दानोसै जाबाय आयौ नै गोलैलांसै गोबोरखि दं ओमफ्राय नोंहा गस्लाया मालाय लाय जाथारदों आरो खेवो मा दंबावोमोन ओमफ्राय